खालामो जोङो सोंखारि जोङो आरो बेबायदि मानसिनो जों बोरै भट नांगौ दोनसाय रायजो राजाफ्रा बोरै भट नांगौ रायजो राजाफ्रा साबधान जानांगौ बेबायदि मानसिनो जों दिनै रावबो भट नाङा। प्रमद बर' दिनै बिथांखौ प्रमद बर' होनोब्ला बिथाङा लाजिनांगौ रायजो राजाफोर। दिनै बिथाङा जेनाखि बर' टाइटेल लादों दा बिथांनि टाइटेला माने सिन्था खालामनानै नायोब्ला बिथांनि जेनाखि एक्टिभिटिस जेनाखि मावनाय बैफोरखौ जुदि जोङो नायोब्ला दिनैनि दिनाव बिथांखौ मा होनो माने बिथाङा बर' टाइटेल लानो समाया। दा बिथांनि मावनायफोरखौ नोजोर होयोब्ला दा दिनैनि दिनाव बिथाङा माने टाइटेला बिथाङा माने कलिता दास बेफोरबायदि माबा मोनसे टाइटेल लानोसो समायो रायजोफोर। दिनै जाय बिथांनाव बर' जाथिनि थै गैया बै बिथाङा दिनै गावखौ बर' होननानै लानो लाजिनांगौ रायजोफोर, दुखुनांथाव। दा दिनै बिथांमोना बुंबाय थायो गोबां लाख लाख हा होबाय जोंनि बर' फिसाफोरनो। होबाय मोजाङानो जादों लेन्ड टाइटेल नङा होमब्ला मियादि फाट्टाथ' नङा, मोजां मोनगोन उनाव जालांनायनि चान्स थायो आरो। दा बेनि अनगायैबो दिनै प्रमद बन्दु बिथाङा मा खामानि मावो, जाय हारिफ्रा जोंनि BTC-आव हा मोननायनि मोन्थाय गैया दिनै बै मोन्थाय गैयै मानसिफ्रा माब्रै लेन्ड टाइटेलखौ मोनखो आरो प्रमद बन्दु बिथाङा बबे आयेनखौ लानानै बिथाङा बै BTC-आव बिथांमोननो हा होखो। बिदिबा जोंनि बे BTC एक्टनि जेनाखि पावारफोर 6 शिड्युल ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दा दिनै बैफोरखौथ' दिनै थेर बेथेर खालामनायनिसो खामानिखौ मावगासिनो दं प्रमद बन्दु बिथाङा। दा लाजिथाव रायजोफोर। दा दिनैनि दिनाव जाय हारिफोरा जोंनि नांनाय जोंनि बड'लेण्ड बे बड'लेण्ड बिनायाव जाय हारिफोरा हेंथा होदों आगसि आगदा थानानै जाथिखौ गोग्लैसोनायनि खामानि मावबोबाय थादों दा बै बिथांमोननोसो बिथांमोना दिनैनि दिनाव लेन्ड टाइटेल होगासिनो दं रायजो राजाफोर। दा दुखु मोननानै लाब गैया। दिनै बेखायनो आं बुंदों प्रमद बन्दु बिथाङा बर' टाइटेल लानो समाया। बिथां साननो थाङोबा दिनैनि दिनाव प्रमद बन्दु बिथाङा BTC एक्ट आरो 6 शिड्युल एबा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बैफोरनि सोमोन्दै बिथाङा एसेबो माने नलेज गैया जानांगौ। बेनिखायनो दिनै बिथांमोनहा 6 शिड्युलनि जेनाखि आयेन एबा रुल्स बैफोरखौ दिनै सिफायबाय थानायखौसो जों नुबोदों। आरो दिनै BTC एक्टनि मथे दिनै जोंनि ट्राइबेलफ्रा हाखौ दखल खालामनो हायो। दखल खालामनायनि उनाव हाखौ नामजारि खालामनो हायो आरो गुबुनफोरनि हाखौ बायनानै नामजारि खालामनो हायो। खिन्थु गुबुनफ्रा जोंनि बे ट्राइबेल एरियायाव माने हा बायनायनि बिथांमोना मोन्थाय गैया आरो बिथांमोना हाखौ बायनानै लायोब्लाबो बिथांमोना नामजारि खालामनो हाया। दा दिनैनि दिनाव बिथांमोनहा मा खामानि मावदों रायजो राजाफोर, दा सिन्था खालामनांगौ। दिनै बिथांमोना जेनाखि 6 शिड्युल BTC एक्टनि मथे दा बैफोरबायदि आयेनफोरखौ दिनै बिथांमोना थेर बेथेर खालामनायखौसो नुदों। जायनि थाखाय दिनैनि दिनाव गोबां जोंनि बर'नि साननो हनो गोरों इन्टेलेक्सुवेल बिथांमोना दिनै आन्दलन खालामबाय थानो गोनां जादों। आरो हा हुनि थाखाय बबेबा कर्ट कासारि बबेबा अफिसाव दिनै जानाय लोंनाय गैया। बिथांमोना हाखौ रैखाथि होनो थाखाय गोबां माने जेंना जेंसिफोरजों दिनै मोगा मोगि जानांदों। आरो दिनै सिडली रेभिनिउ सार्कोल अफिसाव फैनायनि जाहोना मा? जोङो ट्राइबेल स्टुडेन्टस एस'सिएशननि आफादगिरि ओमफ्राय दिनै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्थनजों जों जयैनो रेभिनिउ सार्कोल सिडली सार्कोल अफिसाराव जों फैदों लोगो मोनफैदों। बेनि खारनाव जाहैबाय दा दिनै सिडली सार्कोल आन्दाराव गोबां माने हा गभर्नमेन्ट खासा PGR BGR आरो गभर्नमेन्ट लेन्ड दा बेफोराव माने ट्राइबेलफोरनो हा होदों। जों बे रिपर्टखौ मोन्दों। सिडली सार्कोल आन्दारावनो 100 जन फेमिलिनिबो बाराद्राय हा होदों। अलरेडि बेखौ जों माबा मोनबाय आनअफिसियेल मोनबाय आरो बिनि बादैबो आरो गोबां रेकर्ड जोङो आनअफिसियेल मोनबावदों 100निबो बारा। दा गथिखे बेफोर इलिगेल खामानिखौ दिनै सिडली सार्कोलाव मावदों। जों बेखौनो बादा होफैदों जे बिदि खालामनाङा, मानो बिदि मावगासिनो दं। जे दिनै 6 शिड्युल एरियायावथ' नोङो नान ट्राइबेलफोरनो हा होनो हाया, बेथ' रेस्ट्रिक्टेड। दा बेफोरावबो दिनै मानो होगासिनो दं। आरो बे माने गभर्नमेन्ट हा अखल माने जेनेरेल एरियानिल' नङा बियो,
दा दिनै ट्राइबेल बेल्टनि आन्दारावबो दिनै हा होगासिनो दं दा दिनै बेंटल सार्कोलनि आन्दारावबो बे नांगलभाङा सिडली ट्राइबेल बेल्ट बिनि आन्दारावबो गोबां हा दिनै माने नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिनो हा एलटमेन्टनि थाखाय प्रप'जालखौ हरनाय जाबाय बेंटल सार्कोलाबो हरदों ओमफ्राय सिडली सार्कोलाबो हरदों आरो दा बेखौ जोंनि SDLC कमिटि डिस्ट्रिक्ट लेभेलनि दा बिसोर रायनानै बेखौ प्रप'जालखौ हरदों दा बेयाव थायो माने MLA थायो EMफोर थायो आरो माखासे मेम्बारफोर थायो खुनु भेरिफाइ खालामाखै खुनु नायाखै हाखौ माने होथावो होननानै हरबाय जों माने सार्कोल अफिसारखौ फरवार्ड खालामना हरबाय दा BTCआव दा बेफोर गासिबो दिनै माने प्रसेस जाखाजोब्बाय आरोखि होनो नांसिगौ आरोखि बेखायनो जों बादा होदों बेखौ बन्द' खालामनांगौ स्टप खालामनांगौ आरो बेखौ गोदानै भेरिफाइ खालामफिननांगौ आरो भेरिफाइ खालामफिननानैसो बेनि माने हाखौ होथावा बेखौ थिग खालामनांगौ आरो जों दा सार्कोल अफिसारखौनो बुंदों जे सार्कोल अफिसारफ्रा सासे अफिसार मानसि बिसोर रुल्सखौ मिथिगौ रुल्सखौ बिसोर गाइड खालामनांगौ जोंनि माने पलिटिकेल मेनफ्रा MLA EMफ्रा पलिटिकेल इन्टारेस्टआव जानला मोनला होलाबायनो हागौ दा बिदि होननानैथ' नोङो अफिसाराथ' बारग'नाय नङाना अफिसार दायथ' थायो दा बे बुजायनांगौ रुल्सआ मा दं बे 6 शिड्युलनि नियमा मा दं ओमफ्राय माने गभर्नमेन्ट हा खासा ओमफ्राय भिजिआर लेन्ड बेफोरखौ मा रोखोम सोरनो होनाय जायो बेखौथ' बे बुजियोना बेखौ दायथ' लानांगौ ओंखायनो बेखौ गोब्राबैनो माने सार्कोल अफिसारखौ दिनै बुंनाय जाबाय नोंथाङा रेसपन्सिबोल जागोन गासिबो होननानै नोंथाङा बेखौ कल बेक खालामफिननांगौ बे फाइलखौ खालामफिननानै गोदानै माने बेखौ माने माबा डिसिसन लाफिननांगौ होननानै बेखौ बुंनाय जाबाय आरो बिदि खालाम हाया आरो बिदि खालामबा जोंनि ट्राइबेलफ्रा थानाय नङा जोंनि ट्राइबेलानो जों हाखौ मोनाखै दिनैसिमबो आरो बे गुबुनफोरनो हा होबाय थानाय मानाय आरो 6 शिड्युल एरियायाव जोंनिसो जों हा मोननांगौ जोङो गोरिब मेला दं बे गोरिब मानसिफोरनो हा होनो हायाखै जोङो खिन्थु बे मालायफोरनो इलिगेल भाबै हा होनाय खिन्थु 6 शिड्युलनि जायनाखि आयेन रुल्स बेखौ सिफायना होनाय जायो आरो लोगोसे जायनाखि ट्राइबेल बेल्ट ब्लकनि जायनाखि रुल्स ट्राइबेल बेल्ट ब्लकआथ' एखेबारे बेल्ट ब्लक दानाय समनिफ्राय खुनु माने नन प्रटेक्टेड क्लास मानसिया थानो मोना दा थेवबो दिनै माने नोङो बे माने ट्राइबेल बेल्ट ब्लकआव मानो होगासिनो दं जों दिनै बेखौ ओंखायनो सिडलीनि जायनाखि सार्कोल अफिसार बेखौ जों बुंदों आरो बिथाङा अलरेडि ट्रेन्सफार जाखाबाय थांनाय आगस्टआवनो ट्रेन्सफार जाखाबाय दा ट्रेन्सफार जानायनि उनावबो बिथाङा दंगासिनो दं दा बोरै बिथाङा अफिसियेल खामानिखौ मानो मावनो हायो ट्रेन्सफार जानाय मानसिया दाथ' पाब्लिकआव कमप्लेन होगासिनो दं पाब्लिकआ दा बिसोरनो बिदिनो माने इलिगेल खामानि मावनो थाखाय बेखौ माने दायथ' लाबाय थायो फैसा लायै बिसोरनो मावगासिनो दं बे बाथ्राखौ दिनै पाब्लिकआ बुंगासिनो दं दा उथे बेखौ इमिडियेटलि जेराव ट्रेन्सफार जाखाबाय जेब्ला थांथोंसै जेराव ट्रेन्सफार जादों बेयाव दा दिनै BTCखौ नोजोर होनांगौ आरो दिनै जोंनि बे BTCनि EMआ मारै गोदाव सोराव हा होलाबाय थानाय नङै मानसिफोरनो गावनि मानसिनोसो हा होआ दिनै मालायनो हा होबाय बिराद हा होबाय जोङो बिरादनो दुगा बुंगासिनो दं आरो बर'फोरनो जायगायाव हा दं बे फरेस्टनि हा बेबोथ' खुनु ट्रेन्सफारेबल नङा हा लेखा लिरनाय दंखायो माने नट ट्रेन्सफारेबल लेखा बे जास्ट ओरैनो फाट्टाबो नङा बे ओरैनो जास्ट माने रेकर्डल'सो दा बेफोर आरोखि दा दिनै जोंनि EM बाबुआ दिनै बुंबाय थायो फेरेंगा बाबुआ जे प्रमद बर' सार थासान्दियाव जों खुनु एफेक्सन खालामा होनगासिनो दं दिनै दायथ'आ मानो गोमाखो फालाय नों दायथ' मामोन नोंखौथ' बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानाय जेसेबां इलिगेल हाबनाय दं बेखौ होखारनांगौ होननानै दायथ' दंमोन ना आरो जायफ्रा गभर्नमेन्ट हाफोराव जाय हाबनानै थानाय इलिगेल मानसिफोर दं बेफोरखौ होखारनांगौमोन ना दा दिनै बेखौ होखारनाय दायथ' लाखिनो नोङो दुगासो बुंबाय जे प्रमद बर' थासान्दि समाव जों खुनु रावखौ होखारा मा होननाय जाखो आरो दा हासो होगासिनो दं एखेरे गुबुन हा होगासिनो दं गुबुन हा होगासिनो दं दा दिनै आसामाव नुबाय जोंना मानगोनां माने CMआ जोंना गुबुन जायगायाव माने होखारगासिनो दं बे इलिगेल इनक्लुजार्स गभर्नमेन्ट लेन्डआव हाबनानै थानाय होखारगासिनो दं जोंना गभर्नमेन्ट लेन्डआव हासो होगासिनो दं उल्थानो माबोरै जाखो बे 6 शिड्युला सोरनि थाखायमोन बेलाय 6 शिड्युलाथ' जोंनि थाखायसो ट्राइबेलफोरनि थाखायसो दा बे ट्राइबेलफोरनि अधिकारखौ दिनै सेख'नानै दिनै मालायनोसो हा होगासिनो दं आरोखि उल्था बिपरित दा बे जों ओंखायनो जों बेखौ माने माबा खालामो निन्दा खालामो जोङो सोंखारि जोङो आरो बेबायदि मानसिनो जों बोरै भट नांगौ दोनसाय रायजो राजाफ्रा बोरै भट नांगौ रायजो राजाफ्रा साबधान जानांगौ बेबायदि मानसिनो जों दिनै रावबो भट नाङा जोंनि गोरिब गुन्द्रा रायजो राजा आइ आफाखौ दिनै खुनु दिन बिसोर हेल्प खालामाखै बे मालायखौसो हेल्प खालामगासिनो दङ बेखायनो जों दिनै आरोबाव रिकुवेस्ट खालामबावो जेसेबां इलिगेल माने बेल्ट ब्लकआव हाबनानै दङ होखारजोब जोङो फेरेंगाखौ जों बुङो होखार बे मजाबारिनि गामियाव दिनै मानो बोरै थाबाय थानो मोनखोबालाय बेखौथ' होखारनो होनाय होखाराखै दाबो मैयासो मिटिं खालामबावनोसो खालामो मजाबारियाव मैया मिटिं खालामबावनो बिसोर बेयाव माबोरै मिटिं खालामोनखो बे जायगायाव होखारनांगौ माने जेराव होखारनांगौ दङ जेराव बे हानि मानसिफ्रा दिनै बाहेरायाव हाबनानै ओंखारना थानांबाय आरो बे हानि थाखाय दिनै आसल बिमाफ्रा खाजोना होगासिनो दङ दा मालायासो जेराव हाबनानै थागासिनो दं बेयाव आरो दिनै बेनि थाखाय दिनै बिसारबो खालामबावबाय
माने सिडलिनि एजुकेटिभ मेजिस्ट्रेट बे बिसारबो खालामखांबाय बिसार खालामनानै बुंबाय बे हाया बर'फोरनि आरो बे हायाव एनक्रचमेन्ट जादों आरो बे एनक्रचमेन्ट जानायखौ एक्सन लानांगौआ बिटिसिनि दायित्व होननानै लिरना होखाथारबाय दा गथे बिटिसिया दायित्व लानांगौ दा फेरेंगा दायित्व लानांगौ दा फेरेंगा बेखौ दायित्व लायाब्लानो जुदि नोङो ओरैनो भुवा ओरैनो बे माने बुंलाबाय थायोबा इभिकसन खालामा प्रमद बर'नि दिनाव बुंलाबाय थायोब्ला बे आइननि बिरुद्ध थांनाय जाबाय बे आइनखौ मानियाखै बे थारमाने बे आइनखौ मानिनो गोसो गैया बे 6 शिड्युलनि आइनखौ मानिनो गोसो गैया माने लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट चेप्टार 10 बेखौ मानिनो गोसो गैया बेखौसो बुंनाय जादों दा गथे जोङो बुङो दाबो होखारनांगौ दाबो दायित्व ला जोंनि हाखौ उद्धार खालामनांगौ हाया जोंनि थैस' थांस' आरो जोंनो हाखौ नांगौ आरो जोंहा हा गैयाबा जों थांना थानो हाया जों बयबो जों दिनै बेनि थाखाय माने नांजानांगौ आं बेखौसो खावलायो